नै जोंना आजाया मोसालायबाय ओंखाम मोनजासिगोननि ओंखाम मोनजासिगोनदि जोंनाव नै आं मोसानाय दे जागोन जागा सोनलाबाय दा दे आजाना मोजां जाथारदों माथो देलाय आबैनिफ्राय आसिनबाय दे गाहायाव मोसा ओइ सैमा खाथियाव मोसालाय दे नेटा हगारगोन दै हाय गाइस होनदोरा खेबसे नै जों आइ आजाखौ मोसानायखौ नायनोबा नै फोथायसार गोरा सरगियारि आंनि नामा होनलाय मोजां जाथारदों दे अ थांनो आदा होनब्रा जाखांबाय मोसाखांबाय जाला मोसाबावदोरा नै जाना ओंख्रि गोबाबजों ना दय नाखौ साफायनो नायाबो बुरजाथारानो नै वाव बालाबाथिया दङ नास्राय ना दङ फिथिख्रि ना दङ ओमफ्राय आलु होदों नाथुरबो दंबावोसो नै नोंथांमोना संना जानो रोंदोंरा बर'नि ओंख्रि माबाजों ओंख्रि गोबाबजों ना बर'नि ओंख्रि बरियाथार नै जय हेपि दिवाली होनदोंरा खेबसे खांख्राइबो जायो होनबा नोङो ओइ दा जानो नाङा आं जाजोबगोन खांख्राइखौ आं नुखानोबा दै नै जामा नोंखौ मा गाबजिजों थां नोङो थां आजा आं खांख्राइखौ जानोसै दै आं नोंसानिबा आं नोंसानिसोबा ए नों मामानि नङाब्रा मामानि थांला होनबा नों आं नोंसानिबा उन्दुनो ओंखारगाबाय नों दहाय उन्दुनो ओंखारनाया आसि मोननै देखायलाय आरो आसि मोननै दे मोजां देखायब्रा दे ओरै नाय जाबायलै जाबाय नोंनाव फाद्राय हा नुवाखैब्रा नोंखौ नै अलखौ सोंदों नै गोजांबाय आयु आं थान्दा जाबायलै दे माम खुरदो जानोसै माम मा मानसिबो बुयो गाहा जोंना आजाया देन्जार इन्ट्रेस्टारलै फोथायसार गोरा सरगियारि नामा ओरैनो रहितबो होनो आरो ना आजा नोंखौ बेमफाथि दामलाय आजा पेले पेले पे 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 जा दा ओंखाम जानो नागिरदों नोंथांमोना ओंखाम जानायखौ नायसाबदो ओंख्रि गोबाबदों ना ओंख्रि आरो ना आजा हेल' गाइस दादिनि चेनेलाव हाय होनदोरा हाय लाबोलाय मासे लाबोलाय आंनो मासे फिसा लाबोलाय थेंक इउ वेलकाम होनदोरा दै सेरनोसैलै दै आजा जानो मा जाया दा गाबोन दंबावो खोमा ना खालिसो गाबोन थाबा थांगोन आजाना मायाव जागोन फिसा सायाव ओइ गिदिराव सोबायलां नोंनो हा एलाय बेनि फिसासा आंना गिदिर दिन नै एलाय दे सुनाय नाय एलाय गिदिर दा आंना फिसासासो दे iya ibu gitu cene ilai gitu berapa lagan mama buat jaga nere hantai sih apa ini kok bening nih gue suka lin nak lah ada nung lainnya selai nih nanya aja nang jaga nang thaya gerle mansi aja nada zakaya dah.
ฮะ Aduh, एवला खारै बिदि एवबो नोंदों मोनसे जायखिया माबा एनार्जिफोर दं नामा ना गैया आजा जाबायलै ना दे नों जानायखौ एसे साफायनानै बन्द खालामसै हाय आं माबा जाबाय नै होन दे Mwsabai. दे थाब थाब जादो आं लगायनांगौ आजा गोसोम लगायनो रोंखायो खाथियाव लाब्रा बेखौ हाय गाइस आं भिडिअखौ नुदोंना आंखौ भिडिअआव होन दे खेबनैसो आबावदो फोजोबनोसै दे Tadi channel ko subscribe kalaman. Jibo, bye bye like खेबसे. Bye bye. Next video लोगो मोनसिगोन दे next video दिवाली फैगासिनो दं दे गाबोन दाजे थांगोन लोगोफोर bye bye एसेयावनो subscribe खालामदो like खालामदो share खालामदो comment होदो bye bye next video लोगो मोनसिगोनलाय नै आया share लोंदों मालाय नै